जिउनि बासायगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो बेजों लोगोसे आंनि गोजोननाय रादाब इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो हाजासे हामबाय होनो दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेनो जादों गेदेर इसोरनि अननाय नैबे आदैया गोबाव सम बेरामजों गोग्लैसोनानै दंमोन आरो बिसां लेलायनानै दंमोन दा बियो आरजनि गेजेरजों दा बियो थाबायनो हाबाय लोगोफोर नोंथांमोनहाबो सोरबाफोर बेबायदि बेरामजों सैसोनाय दङब्ला गोग्लैसोनाय दङब्ला नोंथांमोना आरज बिजाहरनो हागोन लोगोफोर थाबाय दे हालेलुया हालेलुया थाबाय जिसुनि मुङाव बे आदाया थाबायबाय नै ना थाबायबाय ओरै आदा ओरैसो ओरै फै ओरै सिदा फै आय' ओरै फैदो आरो दे जाबाय दे आस्थे था दै थाबायनो हादों ना हादों हालेलुया आमेन जादोंना जायाखै प्रेज द लर्ड हालेलुया आमेन हामबायनो जिसु हामबायनो गोथार जिउ नों आंखौ सोखानायनि थाखाय धन्यबाद होयो जिसु धन्यबाद होयो गोथार जिउ बे आदाया बोसोरसे जाखोमोन एसे गोबाव जाखोमोन नै जानानै बेमार जानानै एसे गोबाव जाखो बर'दिननि सिगांनो जादों बर'दिनावबो मोनजाखैना जेबो नै बे आदाया थाबायबाय दै नै 4 मास 5 मास थाबायदोंना बे थाबायनो हायामोन दै थाबायबाय बेखौ सोर सोखाखो जिसुआ सोखाबायना जिसुआ सोखाबाय हालेलुया हामबायनो जिसु हामबायनो गोथार जिउ ना आंखौ सोखानायनि थाखाय आंनि आद्रा थाबावनायखौबो नों सोखाबाय ना हामबायनो जिसु हामबायनो गोथार जिउ धन्यबाद होयो गोथार जिउ ना थाबायदो थाबाय ओरै गिदिंफिनदो आस्थे हालेलुया सेरलायबो थांजाबाय दे आरो थाबायबावनायला थाबायबावदो दे जिरायनायसो